खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय। ओमफ्राय दिनैहायनि भिडिअआ आङो बिदि जेबो संनाय बा माबा मोनसे ओंख्रि संनाय बा बिदि नङा आरोना दिनैनिया। दिनैहाय आं माने आंनि हासबेन्डखौ फार्स्ट टाइम प्रेंक खालामनो नागिरदों। नोंथांमोनाबो गोबाङानो सोरबा आंखौ होनोमोन आरोना गुमैखौ प्रेंक बानाय होननानै। ओमफ्राय दिनैहाय आङो प्रेंक खालामनो नागिरदों आरोना। ओमफ्रायो नायनोसै आं माने मैगं हानो नागिरदों दा हरनि सम नालाय। ओमफ्राय आङो कबि मैगं हानो नागिरदों। ओमफ्राय कबि मैगं हानायाव आं आखाइखौ बौबाय होननानै माने गाबगोन आरोना। ओमफ्राय बे न' सिंनिफ्राय ओंखारबोनायावबो नायगोन आङो। नोंथांमोनाबो नुबाय थागोन, नायलांबाय था। बे रुमाव दङ बियो हिन्जा जों थाग्रा रुमाव दङ आरोना, सल' दामगासिनो। ओमफ्रायो नोंथांमोना नायलांबाय था। आं एसे लासै बुंदों, नोंथांमोना खोनादों नोंथाङा खोनायाखैथाय? बांद्राय गोसा होनबा खोनागोन ना इयो, नङाबा प्रेंक खालामनो हानाय नङा। ओमफ्राय आं जेबो देलायाखैबो आरोना। देलायबाथाय आरो गोसा रायलायबाथाय भिडिअ बानायदों होनना मिथिखायोना। ओमफ्राय आं केमेराखौ आं मैगं हानायनि खाथियावनो आरोना आङो माबाजों मा होनो जिजों एसेमान खोबनानै केमेराखौल' दहनना दोनगोन। ओमफ्राय बांद्राय पेक जाबाय। नोंथांमोना नायलांबाय थादो। दानिया मैगं हाग्रोनोसै आङो। ओमफ्राय बे फैया नायनोसै आङो। फार्स्ट टाइम प्रेंक आरोना बे आंनि। नायलांबाय था नोंथांमोना। जिउनि आंनि मोनसेल' थांखिमोन, बेबो बायफ्लेलांनो हमदोंसो। आखाया बौबाय! आखाया बौबायलै ट्रेंक खालामजोब्बाय। Mana tuh gila? Itu kayak nama. Sana sandung nggak? Tuh nalan ada yang ketukan mana? Nengke naik dia ngefui Cibai. Tuhai ini pengen gabji ke sini yang dongkolo tangnya fuyah ye. Ida ya alas tuh nengokot. Dia nanya. Mati lah, ida. Oh, video mana itu gua? Dek. Naik dia nengke mikibai. फैगोन ना फैया होननानै बिराद सल' दामनायाव मस्ति जागासिनो ना। ओमफ्राय नोंथांमोना नायनानै बोरै मोनखो कमेन्टआव खोन्थाहरनो बावनाङा। आंनि फार्स्ट टाइम आरोना बे प्रेंक खालामनाया। आं माब्लाबाबो खालामफेराखैमोन, ओंखायनो बांद्राय मोजां जायासै बायदि मोनबाय आङो। ओमफ्राय आरोबाव जुदि लाबोबावनांगौबाथाय नोंथांमोना कमेन्ट खालामदै। बियो एकदम जेबो माने मिथिखायाखैमोन आरोना, मा होनो खसायैनो बौमारदों होनना सानदोंमोन आरोना इयो। ओमफ्रायो बिराद गिबायमोन आरो इयो। ओमफ्राय हरनि समावसो बानायगासिनो नालाय दायो भिडिअखौ। ओमफ्राय बांद्राय मोजां जायाखै आरोना भिडिअआ, होमबाबो नोंथांमोना नायसाबदो। ओमफ्राय कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय आंनो माबायदि मोनखो नायनानै। ओमफ्राय थाबैनो गुबुन मोनसे भिडिअजों लोगो मोननो नाजागोन आङो नोंथांमोनखौ। ओमफ्राय दिनैनि थाखाय बेखिनियानो। बाय बाय बयनिसिमबो।